tini abahai ke bere naikha বিশেষ খাই ইলেকশন পাইমানি ইয়াগুলো চিনি এডিসি হাপাঙ্গ ত্রিপুরা মথানি সরকার পাওয়ার পাইমানি ইয়াগুলো বিশেষ খাই অম্পি এলাকাবো প্রায় কামিরং जों बेरायनायखा इलेक्शन सिगां जे कामिरावबो जों थाङै सगै मालिया दिनै आमाहाय कामिरावबो जों बेरायफैखा आबोनि बिसिङाव सबसे दुर्गम सबसे बैकवार्ड जेमन ताबुक ओ कामिनि बुंका हद्द मनि कामिपारा विलेज कमिटी हिंकाय पश्चिम सरबं हिंकाय अर जों नायनायखा जे तैसा रांचाक बाय कासकोनि कचारतिके बंग कामियो फाइसक पायो लामा बेलायनो बलं इटसलिं रिजा खायफानो बलं हक जागिया सरकारनि কোনো प्रकल्प नि माध्यमे जायगा কোনো सामुं खायजागिया दै नोंनानै बेलायखैनो जोंजाल अ जायगा प्रत्येकटा नगो दै नोंनानै जोंजालङै दंगौ आबो सिमिया एडुकेशन वंगरो एमनखे बैकवार्ड एरिया और चेरे रक स्कूल रगो थाङै परिनाबु कोनो सेपसाप करै रां पैसा आजिनानै कोनो सेपसाप करै और ने जे लुकुरक जतनो बेलायनो बिग्रा बरंनि इनकाम सोर्स करिनि बागै चेरेवनो बो लेखाफोरा खालायमिया क्लास 8 जरा 9 जरा परिरिबै माइ आकार बायखा चिनि तिपारासा जे चेराय थांनाय रक इनके आबनो साना मुचुगो चिनि एडिसि हापां गो फाइमानि यागुलो जों सरकार फाइमानि यागुलो विशेष खाय चिनि बरंनि जे आमचे जों जालाङै तंनाय आमचेरावनो जों पॉइंट आउट खाय तामो समस्या तंग और समस्यारावनो जों बायके समाधान खायनाय अबनो जों चिनि कायसा पहिला नाहारमुं तंमाने विशेष खाय जे चिनि हिल एरिया रिमोट एरिया रगो दै नोंजानाय लामा कारेन्ट ते एडुकेशन हेल्थ नि बागै बो जा कोनो एकटा एमन कोनो प्रकल्प खायजा करै कोनो बरंनि सुजुग सुबिदा करै केबो बेमार ओंखांखाय हयतोबो अमरपुर मा थाङो हयतोबो अम्पि थानांकेबो लामा जाया अमरपुर थानांकेबो लामा जाया बर खूब गचारो दङ इनके आङाबो कयना स्टेट गवर्नमेंट इमिडिएटली चिनि एडिसि हापांनो फान्ड दिना नोंथु जे जायगायाव चिनि एडिसियाव कोनो फान्ड करै विशेष खायै जों नुखा बेलायनो फान्ड कम अ फान्ड आसके कम जे कायसे स्कूल नक तांनानै फानो आबो चुगिया इनके आबोनो चिनि एडिसि हापांनि जे चिनि मंत्री अकरानो आबोनो सानो मुसुगु इमिडिएटली चिनि एडिसि आमचैनो तयै जे जोंजाल तंमानो तयै केंद्र सरकारनि थानि कोनो एकटा माहाय प्रसेस खायनाय नंथौ जाहाथे चिनिरो इमिडिएट कायसे रिलीफ फान्ड जे चिनि तिपारा सरनो डेवलपमेंट खायनायनि बागै कोनो एकटा पैकेज फानो रिना नोंथौ हिनै कायसा जे कोनो एकटा प्रसेस स्टेप ना हानायनि बागै taisa chungo jaga tini nok khongsa haimya nokha abo nongni edisi hapang hoite tamasong एक्चुअली और सिमिया इलेक्शन सिगां आं गोबां जागान थांका इभेन चिनि और एमडीसी बरं गोनां डेपुटेड त्रिपुरा दङ बुनि आंबो माहायनो सेम साउथ त्रिपुरा खूब डेभलप खायनि सावो खूब लामा लामफ्रों खूब गाहाम हैनि साबायो किन्तु मियानि सालो जों जे फ्राइं थांनायखा खूब आरोबो एकै कन्डिशन तार माने अम्पियो जे कन्डिशन साब्रमो সেই রকম कन्डिशन नर्थ डिस्ट्रिक्टआव माहायनो बेसिरभाग चिनि बरनो नक हुकरै जुमिया जे जागा जुमिया हिनजागै दङ इनके आ जुमियानि बिसिङावबो दाइबो जुमिया तंखु जे जागा बरनि कोनो रिकगनाइज करै बरनि कोनो सरकारनि तरफ থেকে कोनो माननानै सुजुग सुबिदानि कोनो सेपसाप करै काजे जोंआबो वानसगै दङ बर हाय जे परिबार तंनायरनो एडिसि हापांनि जे चुकसाक बरनो जों सुबासु खायनाय हिनै आं ता बुक तो नाय थांका सरकारनि कोनो स्किम मायासाक जों त्रिपुरा मथानि तरफ থেকে जों बुसकांनि सालो कयेकदिन बिसिङावनो जों बुनि नक न कायसा तंनानि योग्य क्लाइस नामै रेनाय हिनै जों वानसगै दङ
अबन सिनि पुइला स्टेप दंनाय